बैग्रि जानो फैदों जोंहा नै ना आदा मा खालामदों दे खिथाफिनलाय मारै बानाया नाखौ आखाया ओरै इय' होनलायलायो नामा मा दं मोनथिबाय जों गामियाव एकदम ओरैहाय हाबबोबाय मबाइलखौनो हमदांनो हाया नाफ्रा फिसाथार लागाव नै बैग्रि जाहैग्राफ्रा लाइन लाइन थाबायबाय अबे बिबारखौ बरा जानो नागिरलायखो थालिर बिफां दुब्लि बारि फैबाय बैग्रि जानो थाखायनो मोनफैबाय दुब्लि गेजेराव नायलाय आयै मासि मोजां बिबार दङ नै बेसर बिबार जा मोजां नुहुरखायो गोजाननिफ्रायनो मन्दिर मोनफैबाय बासन्ति मन्दिर मन्दिरा देरसिनबाय एबार जा मोजां बानायखाबाय दुब्लिबारि गेजेरावसो गाजों फैनाया नैबेखौ फख्रि जावबाय खोमा नै गोथौथार लामायाबो जा बरिया बाला जोबनायलाय बिबारा बेसर बिबार वाव फट' खुलिनांगौहाय बाय दुसुमि नायलाय जा बरियाखा ओइ आफामोनाव हाबैया दिनै दंदां मैगं हाय फेमिलि नालाय बरिया मोजांखा बिबारा जों माथो बारनो हादों खुलिलांनांगौ आइयाव नोगोद मोजां नुखायनो ओइ बैग्रि बिफाङाबो फिसासो ओमफ्राय जा गोमोन गोमोन दङ माथो जा मोजां जाबोबाय फिथाइया जों हाबैसै हां आंनो खालाय माबायदि सेवनाय मोजां मोनखाब्रा माथो गैयालाय बैग्रि फिथाइया सिङावसो थाखुमायो नै नै गिदिर गिदिर नै बेखौ जानाय नै गोथांबो जायो मानसिया आं गारां गोथां जाया सानो जायो जानाय नायनोसै आं माबायदि जोंनि गामिनानो गोदैसिनसो जायालै बिदिना दाउ बासा नै दाउ बासा मामि दाउ बासा ना माबा एन्जर बासासोदां दाब्लाबाय ओरैबो ओइ थावालै माथो बारा मा नायनानै लांफैखो होमबा बैग्रियानो नायनो मोजां खिन्थु आखला आंजां नायसो ना एफा गोरलै गोरलै बैग्रिया ना गायनायमोन बे बिफाङा मा बिफां बेयो थालिर थांबाथां ना थालिरानो खोमा थालिर बिफां गासिबो दंमोनदां बिरादनो बेहाय हाजोबनाय फार्स्ट टाइम दिनैसो फैदों बे जायगायाव आयौ हाबाब वाव बिबारा नै बेसर बिबारा नागिरो बैग्रि फिथाइखौ बावनो मोनफैबाय वाव गोखा नै बैग्रि फिथाइया गोमोनथार नैबेना सिरिलाजोबदों नै माथो जादो नोङो नैबेया गोथां जानाय गोनां नै गोजासिन गोथावसिन नैबे
Ini buku sana, ini buku. Ini. Người ta chứ cái thầu nào. Mùa già na cái thầu đà cái đà này có kém năng này này sao mới sang ra khả năng này lại con mà có phải chỉ 10 ní con cứ đầu đà là mà bây giờกันrồi bây giờกันlà bay này So finally guys. bay Bwigri nữa này lại cứ thang Ôi bên cứ mà nào lại. thấu bên là bay cô rồi mình lại bẻ sụn vào này thằng xin chơi chưa à ra mình đơn bị cô nó là nó đi thằng nó sơi À cái đó chơi. party na này lại tụi mình đi short cái ra dập ra mới ra mà này Bé bé sốt đâu? Bé bé sốt đâu ha? Đâu xin lỗi bà bé chúng nó sao mà lại thằng đấy? đừng có Chứ mà xong rồi. Này mà. Không sao bây giờ không biết làm gì Bên ngoài bao? Sepangat jalan lain-lain dengan kayaknya. Kamu sen kenapa? Yo. Aduh, udah gila le. Ako. Coba kata. Enggak mah. Yes. Hôm nay đừng phải bây giờ thang không rồi.